माने अन्नानै रायजोफ्रा बे आं जायनाखि स्क्रिनाव नैबे बिकास एन जे ब्र'निखौहाय होदोंना अन्नानै साबस्क्राइब खालामना हरबानो जाबाय सार्च खालामनानै गोसो गोथारै आरोना माने ब्र'हाय एसे गोजान गोजान जायगायाव थांनानै माने भिडिअसफोर मोजां जाहाथे कन्टेन्ट मोजां लाबोनानै नोंथांमोननि सिगाङाव थाबैनो देखायफैनो हायो आरो बेनिखायनो बिकास एन जे इउटुब चेनेलखौहाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हरबानो जाबाय गोसो गोथारै बेखिनियानो आरो टि शार्टबो लानांगोन बिदिबा मारै गथ' टि शार्टबो नांगौ दाबो जे सोबाय आरोना रायजोफोरजों सारलाजोबगोन आं माबा मारै वाव माथो DSLR बाहाय आंना मबाइल गोदाना अ माय गड नों मोनखौ आयौ नों बेखौबो नुखादों आच्छा माने एक्चुअली एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आरोना गोसो गोथारै गोसोआबो खनसे स्राइप बरायहरनाय थाबाय ओमफ्रायहाय माने जों दंफैयो दा गामियावहाय नैबे जाहैबाय फंबाय गोबोरखि मोखां ओमफ्राय ओरैजाय आब' मिथिगायो दङ हायथु माने दिनैहाय आंजोंहाय माने ना सारफानो लोगो जाफैदों आरोना माने जों दिनै सारलाबजोबगोन ना मा होनो सारलाबजोबगोन जों दिनैहाय ओमफ्राय माने मा ना मोनो नायलांदो इन्ट्रेस्टबो जागोन भिडिअ'आवहाय मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गावसिबना हो आरोना माबायदि होनदों जोंना गामिया दिंखिया खानो लायनो नुबाय नों कार्बि आलंनिफ्राय फैनानै दिंखिया खानो जाहैदों गैया मोनलाङा जायगाफ्राथ' नुवाखै सामथायजोबखा नायजाखा गेलनो सारसिजोबगोन आं माने जोंनि नालानि नाखौ बेखौ एसे जाहोहरथारनांगौ आरोना फुख्रिनि नाखौहाय रायजोफोर मोनाबानो फैखाया हर नांगौबा दैयावनो नांगौबा लागायगोन मा बिदिनो हमसिलाबाय थागोन मोनलाखि दामोन आरोना नायाथ' मोनखायो नालाय सारबानो आरो मा बिलाय ना सानायदों गांथामखा नै दुमनियाव ओमफ्राय दख'ना गाननानै फैदोंमोन दा आगैमोना ड्रेस चेन्ज खालामहोबाय फंबायनि ड्रेसखौ गाननानै लाबाय आङो ओमफ्राय एक्चुअलि दै बारनांगौनो ना माथो आं थिखोनो हागोन हाया दिनै खै केजिसो मोनो नायनोसै जोङो ओमफ्राय जै मोनबाय आं इन्टारटेनमेन्ट होनायाव गैया लाना खारखागोन आं जेखौ थिखोनो हागोन मोनथामखौबो दै फिनो हाबानो दा हानाय नंला थ' होमबालाय दे दिनै हाब्रुगा लिभार बाबा आगै इन्टारटेनमेन्ट ना फै तेरी आंखें भूले भूलैया नाहला आरो रायजोफोर आगै इन्टारटेनमेन्टखौ अयथासार हेन्डसाम नुदोंहाय दिनै आं हालासो ओमफ्राय नै जिया गंथाम आं हले ना रासिसो बिराद ना मोनजायो आङो नायनि मा खालामनानै जायो नोंलाय नाखौ माजों नङा फुख्रियाव माने आंनि थाखाय ना हमबा मोनोदि जोंहा ओरै साइड थाबायनो हायो नै इथिं सासेया देलाय नायथारलाय टेस्टिंआवनोथ' दे इयावसो थागौमोन नाया नों दैयावसो बानायावसो थांबाय चलो दैया रानलांजोब्बाय ना नाथुर आंनि फेभरेट र' ओहो मय फास जाबालाय नोंहा ओरैसो खेवनांगौलै बेखौ नै बिलाय नै फाइनालि नाथुर एटलिस्ट मिसनि गैया नोंलाय मा मोनखो मोनाखै जाबाय आंना बे एलाय मासेबाव फिथिख्रि मानैबा मा नाथुर ओहो आंनो इखो इदिखौ हरबानो जागोन दे आगै इन्टारटेन नाखौ नों लाखिनो आंनो नाथुरखौ हरजोबबानो जाबाय दे एबाराव ओरै दै बारसै जोङो नाथुरखौ जागायथ' गोथाङैनो ओमफ्रायहाय नै जोंहा रायजोफोर दै गेजेरावसो मबाइल आखायाव लाजोबबावनाय नै सासे सिबगासिनो ओमफ्राय नायदो नै हां मोनख'यै जालायबाय जाहैदों ओमफ्राय ओरैजाय सासे सारसिन रोङा गब'बा आं बासायाखै बाबु माबा मा होनो रानथों जालायलायसिगोन मना लाग्राया नायदो नाखौ खुनु गोदिगोला हगारा मिथिया खांख्राइ लागाय गोरलैबाबो लाजोबनो नागिरो कार्बि आलं मानसिया बिदिसो आं बिदिसो नङा नंदोंमोन आङो अय फास गारजिथारलाय माथो नाथुरल' जाहैदों गाव नाथुरखौ खनसिजोब्बाय बियो ओमफ्राय फाग्लासो जागोन लासै गैया खरा फै सानस्रिलाबायनो नागिरबावबायलै गबावबा आंनि दाय गैया रोंमारगौथ' मानसिया कार्बि आंलंनिखाय
दाय आइसोर सानस्रिनाया नंगौसो नायलाय आइखौ नायजाखा नायदो दाय गैया दे गबावबा गोथौ नङा बेल'खा थब्ले जोबसै बिथिं रोंमारगौसो मानसिया रेडि रेडि दे आख्रोमान इया गंब्रै गाहाम जे होखानांगौ नै एबार मा ना फैगोनथाय नायनोसै है जारागौथ' गुबुन मारखो ना माखो मैं हूं ना बचाने के लिए सिन्था खालामनाङा ये मा बुस्थु खनसेल'लै मनाया बाहाय जमा खालामथ'रा एयाव जमा खालामथ'नो मारा नुवाखै नों सारबानो फैयो आरो मा बिलाय जोंनाव मिक्स जायालै जोंना जेया मोसा खि फाग्लासो 5000नि जेयाव ना खालि जायो आयै थांफाबावबायसो बारलागोन बोरैबा मासे बारबाथाय गैलाबो मेहुना मारा बेफोरसो मानसि र नाथुर बेना मेगना नङा जाखोलै इलाय अ नङा नुराबाबो नाथुर होनलाबाय माथो इलाय उइबास जाबाय आं सारगोन दे दाहाय मोनसे ओइलाय फिथिख्रि ना मासे ओइलाय हरलाय नै आंबो जांबायबो नै सोरो आयै नाथुरजों गेल मना गेजेरसे लांनांगौ बिदिनो जानो नङालै सयथि अ नाथुरखौनो नांगौ ना दासो खननै सारदोंना बेसे मोनबाय आरो मा बिलाय आदा फुख्रि ना गाखोना जों इन्टारेस्टेड जाबावगोन दङ फंबायनाव ओइलाय औ आसान नै ना साननो माने फाख्रि ओरै फानजायो नै आखायाव इयो गिदिर ओरै फानजायो जेबो नङा बिलाय आं गिबाय नांगौसो बेखौ जायो नामा अ ना गोरि मासे सोलोंना लानांगौ ना जाबाय आबो मिथिना सारनो नागिरदों नै मालाय दा थांफादै माबाया माबानि फाफ्लिनायाव गलांगोरदों लाना फै येस फाइनाली सोलोंबायना आं खनसेबाबो फैलाय नाथुर दं इलाय नाथुर नै आब' मिथिसारनाय नाथुरा नै इलाय जा गिदिर हाब माथो इयावबो इखौसो हमनो आंलाय इलाय बेयो ओरैनो बांसिन लानोसै इखौबो वाव नायदो ओमफ्राय ना हमग्रा नायदो खाफ्लांखा नुखायो मानसिखौ गैलालै फंबायना फुरा बोजोबबाय नै जेया मोसा खियोना नाव दोनबाय नों अयभास गाज्रिना गोरलै गोरलाम दोना जाहैदों मिथिबाय एकदम नाथुरफोरबाबो आं गिलायलांबाय मानसिखौनो मबाइलाव फिसा नुयो फिथिख्रिया खिन्थु मासेयावनो आधा केजि नङा फाग्लाखौ दा खर'आवनो गागासिनो गागोनलां ससमा गाननानै ना खनलाबायनाय जाखोलाय दा गाखोगोन र' फुख्रिनिया खिन्थु बांद्राय दावरावबा गाखोआ रायजोफोर सिरि सिरि थानांसै आनाव साहा लोंग्रोनोसै ओमफ्राय थाइजौ खान्थाल जानानै थांनोसै थाइजौ खान्थाल थिगसे जानोसै ओमफ्राय बथि खाबसै उदैखौहाय माथो आंखौसो गुफुरसिन नुयो एरैबा अ नों गुफुरसिनखाथ' बेलाय बे मा जाखो बेयो नैबे मोखाङाव बिराद माबा नुयोलै माबा गोदो बाथाम गोग्लैदेरनायसो साहा फुदुंनाया नायदो मालाय फुदुंनायखौ गाव नाम लानो नागिरखायो लाजाखा बिराद गोदै जागोन बायदि मोनदों गोदै जाया माथो दानो साखिनोसै गोदैयानो जाथावखाजाया मानसि होनबा फाब नांखागोनलै बे सयथि गोदै बैराथि साहाया माबा आंनि हिन्जाव दोनफैलाबायनाय बायदिसो मोनबायलां सयथिबो लकेल गाइखेरनि फुदुंनाय साहा मिथिना जोंनि साहा फुदुंनाय नायं आं फुदुंखानाय साहाखौ फुदुंनानै नाम लानो नागिरनायनि एसे जि गरम जादों लोंलाय गाइखेरसो फिर गाइखेर आं लोङैयानो लोंबाय नुबाय नों लोंदो दे मिडियाम खासे फाइनालि दिनै गाइखेर लोङाबाबो बेखौ अननानै लोंबाय आङो मबाइला सोरनि मा साइज नुदों मानसिखौ थाइगिर दा जागोन दा प्लेखा
mana na bukin ko mera जाखाबाय प्लेखा बे दे लाहरदो होनलाय बेखौ नों जादो दे भिडिअ लादो जोंखौ लागासिनो खादो र' जाजागोन आरो खनावसो दे ओइ थाव बिनानै लाबोलै आबैनाव आखाया दा माजों मागोन ओइ माबाखौल' लादो बेसे बानलुजों खान्थाल जाखाव आंथ' थाइथाम गाहाम जाखायो जाद' आगै एन्टारटेनमेन्टआव फाइनालि आं दिनै आलासि जाफैबाय खान्थाल जाबाय ओमफ्राय थगायजोबनाय आयं आयं जाद' जाद' गोथावमोन जानाय फिसाफोरलाय सबसे हाइस बेनो जाबाय खोमा खान्थाला आं बिराद जाखायो थाइथाम गाहाम जालाबायनो हायो हे भगवान नायं खाओ खाओ मेरी भाई खाओ बे बानलुआ जाजोबहायोबा बानलुआ हायोमोनलै बे हायिनि खोथाया फैया बेनाव सारनानै मोननाय नाया वाव बेखौ मोनदों आङो आरो नै मनायाव दंबावो माखासे एकदम नायदो जि मोजां मोजां मोनखादों ना जों नाखौहाय